Bye. Hello. Dani, नुजादों. बैग्रि दंफांखौ दानबाय जोंहा बैग्रि दंफां. बैग्रि बिराद सिरियोमोन ना बैग्रि दंफांखौ दाखालि रागा जोंनानै दानबाय आङो ओमफ्राय रुवादों दानलाय सेखादों दानलाय दानबाय. Hello, खुलुमबाय नमस्कार सभी को करबाते हैं तो स्वागत करते हैं इस छोटी सी चैनल में guess what दिनै आं फैदों सिगांनि गामि बोरायावहा जेराव जों सिगां थायोमोन ओमफ्राय लामाखौनो आन्दायबावबायसो आङो लामाया माने सिगांनिफ्राय बेलेग जाबाय ओंखायनो लामा आन्दायदों एसे बेलेग लामाथिं फैदों माने सिगां जेरै लामा दंमोन बिथिं लामा गैला गामियाव फैनायनि जाहोनानो जाबाय मोनसे मा होननो दा खोन्थानोसै आङो एक्चुलि आङो गामियावहा अमा होदोंमोन आरो बेखौ मा होनो अमा आदि होयो ना मा होनो थ' बेखौनो अमाखौ आङो होदोंमोन थ' बे अमाखौ दिनैहाय फानबाय आरो थ' बेखौनो आं नायफैदों न'आवनो दोनखायो जिहेथु ओंखायनो आङो दिनै गामि बोरायावबो बेरायनोसै एसे ओमफ्रायहा अमाखौबो फाननोसै फानबायानो एक्चुलि आङो सफैयासै लेट जाबाय आं फैनाया ओमफ्रायहाथ' एसे अमा समाबो जायगा सफैगोन मिथिबावा जिखुनु फैदों माने आं लामायानो खैथाबा दङ ओमफ्राय सिगां उन्दैयावनो माने एसे उन्दैमोन आं क्लास 6 थानाय टाइमावनो जोङो बेनिफ्राय थांनाय नालाय ओंखायनो एसे कनफिउस्ड जायो आरो आङो सफैदों थ' 18 to सिद्धाथ' ओमफ्रायहा दायो गामि बोराइनि न'खौ न' बायलालाखौ देखायनोसै आं नोंथांमोननो नायलांबाय थादो बेयावहा हाबजेनबाय ओमफ्राय जों फैदों स्कुटिदों नायलांदो एसे भिउखौनो बाय हेलौ दिनै नुजादों ससे थाबायनानै थांगासिनो गारिखौ दोननानै एसे आंनि गामि बोराइखौ नायनोबा एकदम बेलेग जाबाय दस्रा जाबाय एकदम माने रानसावसाव जाबाय सिरिनो बारा मानसिफोरबो गैला गोदान मानसिफोर फैनाय दङ दे नैबे जोंना गिर्जामोन सिगांनिफ्रायनो दङ नैबे गिर्जाया ओमफ्राय नैबे गोदान बनायगासिनो आयौ बोरमाया मा स्टाइलनि गुफुर गोसोम जोंहा आगोलनि न' बोराया आयौनि भारा थायोमोन बेयाव दा मारै जाखो मिथिला हाग्रा गांसोफोरा जि मोजांखा आरामनो नैबेमोन जोंहानि न'आ नैबेमोन उनाव मोजांहाय देखायनोसै आङो मोनसे टाइम लानानै चलो आंहा फुंदों ओमफ्राय बिफाङा हामदों उल्था जादों आरो आंसो हामनांगौ एक्चुलि who cares दायो हाथोले रबट नङा लहा नङा मोदोमा फुंखागोन हामखागोन हामनांगौ टाइमाव हामगोन फुंनाय टाइमाव फुंगोन नङा होमबा माइथि नों लान्दे आंनि खोथाथ' नालाय दायो आं मावाखै जास्टखौ गाना थानो नुवाखै आङो आखाइखौल' ला मुखाखौ ला आरो रटि बनायगासिनो मालाय उनाव देखायनोसै आङो बे फ्रेस जाखांबा मानसिया फ्रेस जाखांबालाय एसे साफानो देलायहोनानै लानोसै दायो नुजायानो मालाय उइदाउट पारमिसन लानोबो हाया नालाय ओंखायनो जाहा रान्धनि गोदान दा उनाव देखायसिगोन मोजांहाय खुसिया संगासिनो नै खुसिया संगासिनो बिथिं रटि बानायनो नागिरदों अदाबनियासो गोथाव जायो अरदाबनिया हस्सा अरदाबनि टेस्टआ बेलेगखा दाखालि आं अरदाबखौ बनायहोलायलायदों मामाखौ फुरान देखायनो नोंखौ देखायनांगौ नालाय थिं हाय खुसिया संदों बाहेरनि रुमाव अरदाबाव जानो होननानै दिनै अरदाबाव संबाय आरो
खुसिया बानायगासिनो नै बहुद बोसोरनि उनाव दिनै मोनजासिगोन खुसिया जावनोबो रोङा नालाय मालाय जावनायखौनो बिना लाबोबाय एसे एरनोसै आइदै गुदुं जाबाय गारबाया आंथ' खुसिया जाया बाट बानायनोसै आरो जेबो नङा गरम লাগিছে गरम दायो आरो संबावगोन बेखौ सोरबा बेलेग मानसिया जाग्रोगोन बेखौ ओंखायनो मोनसे रटिया मोनगासिनो without oil roti ayo खना गोलैसिगौमोन गरम मोनबाय आरो गरमा गेस जोबनायनि साजा नामा गरमाव आलु एवबाय थादों आलु भाजा बनायनो नागिरदों आं आधा लोंखांलायनानै थानो हालामोन आं गरमाव सरबत लोंनो लुगैनाया आधा लोंखांनानै आधाखौ लानोसै आइ अबस्था गैला आङो सेस गरमाव गस्ला गुफुर गाननानैहा कल्ड ड्रिंक्स लोंदोंमोन कल्ड ड्रिंक्सआबो गस्ला गुफुराव गोलैनानै होबाय ओंखायनो सासेनिखौ गाननानै थाबाय ओमफ्रायथ' जोंहा फैनायनि जाहोनखौ आं खोन्थाखाबायमोन खनसे एक्सुवेलि आं अमा होदोंमोन आरोना अमा आदियावहाय ओमफ्राय दा बे अमा फाननायनि दिन सफैबायमोन ओंखायनो दिनै फानबाय थ' बेखौनो नायफैदोंमोन आङो खिन्थु लोगो मोनफायासै आङो बेनोसै आरो थ' गामिखौबो एसे नायलांसै होननानै आं आगैखौ लाना फैबाय आगैयाबो उन्दैयावनो थांनाय ना नुवाखै आरो फैबाय थानाय जाया गोसोआव थाया ओंखायनो फैबाय गरमथार बोथोरा ओमफ्रायो मोनसे खोथा बे भिडिअ'आव थांनायाथ' एसे गोबावानो जासिगोन बाट देन आंना बैसागु मिउजिक भिडिअ आउट जाबाय आं बे खोथाखौ मानो होनदों होनबोला बहुत मानसिफोरानो सोंबाय थादोंमोन आब' मिउजिक भिडिअ बानायला नामा आब' माला नुगोन बेफोरबायदि न' थ' ओंखायनो आङो BTSबो आपल'ड खालामदोंमोन सिगां बाट बे बुस्थुआ दा दिनैहाय आपल'ड जाबाय ओमफ्रायहा थांदो नायदो लेहेर फिल्म प्रडाक्शनावहाय माबायदि मोनदों खोन्थाहरदो ओमफ्रायहा बेनोसै नायलांबाय थादो मा खालामा दिनैनि सानखौ गरमाव मेंबायमोन ओंखायनो एसे फेन लाफैदों आं जेराव थाङो बिबार बागानल' मोनबोयो दे बिबार बागानल' मोनो ओमफ्राय आंहा गैया एक्सुवेलि जोंहा सिगाङाव दंमोन मामाया नार्सारि बायदि गायखायोमोन बेबायदिनो गेजेराव मिन्स लामा जिं बेफोरबायदि पुरा कभार जायोमोन बै न'आवहाय आरो बै न'आव सिगां उन्दैयावहाय ओमफ्राय उदालगुरियाव थांनानै जोंना गैला जेबो नै मोजां थाइजौ मोननो इयो थाइजौ ओइलायो बै दंफाङावहा नैबे नारें जुम्ब्रामोन उन्दैयाव जि गाखोयोमोन बेयाव होसोलायनानै आइयै ओइ बेयो बिराद गोदोरमोन दंफाङा बे गोदोरमोन बे दंफांनिफ्रायनो गोलैनाय बे दंफाङावनो होसोनायमोन माने आंखौ होसोनाय आं गोजौआव गाखोलांबाय थाबाय ओमफ्राय राजाया दुब्ला गोलैबाय बिमादों ओमफ्राय थिगसे होसोजाबाय ओमफ्राय नैयाव एलाय नारें दोङोना बे नारेंआबो गोदोरमोन बेसांबा गोदोरमोन बियो ओमफ्राय बेयावहा राजाया हाबनानै थानायमोन सिङाव ओमफ्राय बिमाया दान्दादों गन्द्रायदों माबा खालामनायमोन होसोनायमोन दंफाङाव गाखोनायनि आं दंफां गोजौआवनो हाखुमानानै थाबाय माइथिं हाबग्रायालाय लामाया इथिं नारेलालाय गाजियाथ' गाजि आं गाजि लांखासिगोन दिनै हायदो दंफां दाननाया साजोबबाय आंहा सिङा बैग्रि दंफांखौ दानबाय जोंहा बैग्रि दंफां
बैग्रि बिराद सिरियोमोन ना बैग्रि दंफांनि दाखालि रागा जोंनानै दानबाय आङो ओमफ्राय रुवादों दानलाय सेखादों दानलाय दानबाय बुधुला सिं सानाया दाबो खाराखै आखाइनि थिफुजोब्बाय ओमफ्राय मैया आं खाथियाव गोजाबो दङ माथो नै अरेन्ज पिंक रेड आइजै बैसागु गाना बे बुस्थुखौसो मोननांगौमोन नेचारेल खोमायाव लालायलायनो थागोन नायो सानसे थानाय नङामोनदां ना माबा लरहायलांगौमोन बे एल'भेराया माथो डेन्जार गोजौ जाबाय माथो एल'भेरा ना नंगौना नङा बेलाय माथो माबाबो गैया बिदैबो गैया माने एल'भेराया लिबु लिबु सफ्ट सफ्ट मोजां जायोना दै थायो माबा सिंनिया फुलि लांगोन आङो माबा बेनि फुलि लांगोन हाबो ना हाबो ने आं प्लिज मोनसे बिबार खानोमोन आं खिन्थु अननाय मोनदो थेंक इउ सरि आं खाफ्लांबाय खिन्थु आं नायनानै थानो हाला ओंखायनो खालाम प्लिज आं खोन्था प्लिज गानगोनलां प्लिज खोमायाव थादो खुगाल' मा नांलाजोबखो मा होनदों साइथिं थायाखै दस्रा येल्ल' गाननायखौ येल्ल' थाबाय दं माबा जानानै नांथानायसो जादों flower red flower very beautiful flower please लानाङा बेफोरखौ खाबाय समायना बिबारखौ आं खाफ्लांबाय बाट आयु जि मोजां मोनदों बिबारनि फाग्लि आं माहा थाङो खिन्थु खालि बिबारल' मोनो सोरबा लोगोनियावनो थां सोरबा माबानियाव ओंखाम जानोसै इमारजेन्सि ओंखाम आं नों सेल्फि लाबाय थादों भिडिअ लादों आं सिगांनि न' बोराया आयो बेलेग जाजोब्बाय होथेजोब्बाय ओइथिं बारि दं थांला बारिखौलाय मा नायबावनो फख्रि सख्रि हांनो नामा हाय गाजि लांगौमोन दा इस खादो खा हाय थौ गाजि फिथाइ बिस्राना हायबा गाजि फिथाइ लाखायो आरो जि आराम खामोन बेयाव आयो थांनो आइलाय बेयावनो आरामसे खालामनो हायो माथो आंखौ माहानि माबा मा होनगोन आं दा बिदिनो सानसिगोनदां बिबारखौ खानानै गारनोबो अनबाय ओंखायनो आं खर' आलायनानै लादों खोमायाव लानो नागिरनायमोन खोमायाव थोआसै बिराद गिदिरथारना बिबारा ओइ बेमोन जोंहानि आगोलनि न'आ जायगाया जा मोजांमोन नै आयौ जिरायबाय थानो आं बे जायगाखौ नायनानै गाजि संख्रि फानलुसो जानो लुगैबाय आयु मेंबायलै बैथिं आरो मा होनगोन मैगंनि ओंख्रिनि माबा दं बारि नैथिंहाय मोजां बुंनो रोंला आगैया फायामोन ना फायफेरा ओंखायनो लाना हायबाय दिनै नायगासिनो बे भिलेज भाइब नेचार भाइब बिराद मोजां मोनो ओमफ्राय बेयाव बिराद बिउटिफुल नेचार जोंनियाव नुनो मोना बेलेगथिं थांनो गोनां जायो ओइथिं दाउ फार्म दं नुहरला माने गिदिंदोंथाय बीपी लो हो गया क्या बारा जि मोजां फैदों अमा फाननायनि फैसा हिसाब खालामगासिनो गाज्रि मोनजाबाय जोंना
मोजां लकेसनाव ना हेल' जायगायाबो हर थाबायनो हागौ र' मालाबा इन्जिनियारिं एन्ट्रेन्स आसारखौ आंखौ नाय भिडिअखौ नायदो आंखौ नायमाना आंखौ मानसिखौ बबेबा मोनसे भिडिअ नुयोदा हाखोबालायनाया माबा सिङाव सियार सिङाव सोफा मोनसे हाखुमानाया खारखाबाय इयो भिडिअ लानायखायसो खारदों इयो नङा आङो फुल बेग नङाबा फुङावसो दुगैयो दुगैयासो बेनिखायनो भिडिअ मा पात्ता मोनदों देलाय गेलेले नुयोना सोरबा होनगोन ओइ दुगैयाखै भिडिअ'हा होनगोन ओइ दुगैयाखै होननानैहा गेलेले नुदों बेखौ जादे बिदिब्ला साना हो बेखौ चिसमिस जाबाय मैगं हाबा जाबाय नामा माबाया सबाय थानाय दं लाम हरयो ओमफ्राय खालामना फैबावबायसो हाखु दाखु खामानि मोनसे दङ ओंखायनो हाखु दाखु ओंखायनो इमारजेन्सि थांगासिनो लेट जाबाय जोंहा खामानिया नायनोसै ओंखायनो बेयावनो फोजोबथ'बाय आं दिनैनि भिडिअखौ लोगो मोनसिगोन उननि भिडिअ टिल देन टेक केयार बाय बाय